Hello guys, nontonमोनखौ बे आंनि SP ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गिबि-गिबियावनो बरायबाय। आं दिनै दंफैयो भैरबकुन्द'आव बेरायनो फैदों। जेनेबा अभार ब्रिजफोरखौ नुगोन आरोना नोंथांमोना। आं देखायलांबाय थागोन। दिनै आङो दा हाबबाय आङो पार्कआव। लोगोसे आंनि हिन्जाव दङ, मोनसे फिसाजोबो दंबावो। आं दा बेरायनो फैबाय ओरैजाय पार्कआव हाबबाय आरोना गोदान बियो। जों दा नोंथांमोननो लासै-लासै देखायबाय थागोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। माबाफोर गोदानबा नोंथांमोना आं गासिबो देखायलांगोन। नायलांनो बनायगासिनो आरोना। एकदम बै खनासिमहालागै नायबाय थादो। लोगोसे जायगायालाय बिराद मोजां जाबाय, बिराद सोलायबाय आरोना, सिगां बायदि नंला। नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि बेरायनो गोसोबा फैनो हागोन भैरबकुन्द'आव। भुटान गेट पार्क खुलिबाय गोदानै, बानायगासिनो, दाबो जायाखै बेफोरो। जों दा बेरायनो फैदों आरोना। गोबाव जाथारबायमोन, बिदिनो 9-10 बोसोरनि उनाव दिनैसो खनसे बेरायनो फैबाय आरोना पार्कआव। नोंथांमोनाबो बेरायनो फैबानो जाबाय आरोना। बिराद मोजां नुदों। एकदमबारे पार्कखौ लुगासिनो आरोना। अबेबा जाबावाखै, अबेबा जाबाय। बिदिनो गय जादों लोगोफोर। गय जानानै माने रायज्लायनाया एसे बोरैबा जाबाय। नोंथांमोननो सरि बिबाय आरोना, गय जाखांलायबाय। आं सानाखैमोन ब्लग बानायनो होननानै, खिन्थु गोसो जाबाय आरोना जायगाफोरखौ नुनानै, सिगां बायदि नंलाना। नैबेनो आरोना सिनारिया जोंनिया, नायनो हागोन। बिराद मोजां जाबाय, समायनानो। लामाखौबो पुरा स्लिम बानायजोब्बाय, बिराद मोजां जाबाय। बे पार्क आरोना बानायलांगासिनो, जायाखैनो। नायलांदो हाजोआ बेनो गोदोनि हाजोआ दाबो जेरै दं एरैनो दं आरोना। नायदो बिराद मानसि फैयो, बिराद मानसि बेरायनो फैयो आरोना। गारि खारबाय आरोना। जों दा थांफिननो नागिरबाय आरोना। बिराद सर्ट नालाय टाइमा, ओंखायनो बारा मोजाङै देखायजोबनो हायासै आरोना। नोंथांमोना जि सिनेरिखौ नायगोरजोबनानै नोंथांमोना हेफाजाब होलायबानो जाबाय आरोना। नै पार्कआ बेयावबो बेफोर बानायगासिनो, बेयावबो बिराद मोजां सिनारि दं, सिनारिफोर बानायगासिनो। जों हाबथ'ला आरोना, थांबाय आरो जों दा बर्थमान थांगासिनो। टम लाबाय आरो जों टमटमजोंसो थांदोंमोन। टमटमाव माने दा बारलांदों आरोना गारिया। पार्क आरोना, पार्कआव हाबबाय जोङो दा थांगासिनो। दलं स्लुइस गेट गोदान बानायदों, स्लुइस गेट गोदाना दा अपेन जाथ'वाखै आरोना। ओरैजाय दङ माबा स्लुइस गेट गोदान आरो। मोजां आरोना बेफोरो, पार्क गोदान खुलिदों। पार्क गोदानाव फैयैया दिनैसो फैबाय। बिनि हाजोआवनो गाइस मोनजों भैरबकुन्द'आव दंफैयो। बेनो गोदानै दिहुनफिनबाय थादों, बिदिनो खुलियाखै आरोना दा। आं माने स्टेन्डआव लानानै बानायबाय आरोना, नुजोबैखाय माने गासिबो स्टेन्डआव लानानै बानायबाय। भैरबकुन्द'आव दसे बेरायनो फैदों, जायगाफोरखौ एसे देखायनि। गयबो जाना लाबाय रायजोफोरना। गय जानाय रायज्लायनाया एसे मोजां जादों आरोना। नोंथांमोननो पार्क देखायगोन आं। गाइस नोंथांमोननो दैखौ देखायनि आङो, दैखौ देखायनो नाजानि। दैया बिराद फिसा जाबाय आरोना। दैया दा गैया, एसे खम। उनाव बिराद बुरजा जायो आरोना बेफोराव दैया बिराद गिदिर जायो। गोजौनो नाव सालायनानै दै जायो। देग्लाय दैया एसे बिराद खम, आरो जों फैनायानो दैनि सम नंखाया, खरान आरोना एसे। बेयाव दैया एसे दङ बेनो आरोना। स्लुइस गेटआ बेनो। दा बरिया सोलिगासिनो आरोना। दा बर्थमान माने नर्मेलाव दं आरो दैया।
जों दा बिथिं फैबाय नायलांदो नै ब्रिजआ बे आरोना गोदान ब्रिजआ अपेन जाथ'वाखै माने खुलिना होथ'वाखै खुलिगोन आरोना बनायगासिनो दा एसे मडिफाइ खालामगासिनो आरोना जायगाखौ बिराद मोजां जानाय साजायगासिनो माने पिकनिक स्पट ना बियो पिकनिक जानो फैयो बिराद मानसिफ्रानो बेनिखायनो बिराद मोजां बनायगासिनो आरोना बै ब्रिज आरोना ब्रिजआनो ओइसिम माने गोलावनो ओइथिं ओंखारहैनो हायो आरोना उनथिंजाय आरामनो बिन्दास बिराद मोजां जाबाय बे हाजो पिकनिक बिराद जानो फैयो बेयाव आरोना पिकनिक जानाय समा सफैथ'वाखै जानुवारिबाथाय भिर जायो आरोना बिराद भिर जायो जायगा थोआ बे जायगायाव आरोना ओरैबायदि भिर जायो दैयाबो एसे गिदिर जायो गोगोमनो ग्रोम ग्रोम बेफोराव माने पुरा पिकनिक जाना जोबो आरोना मानसिफ्रा जानुवारि समबाथाय दाबो फैयो साफा सानै जाजायो जाफैयो आरोना बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो आङो भिडिअखौ हानायमानि देखायनो नाजागोन आरो जायगाफोरखौ देखायनो नाजागोन नै दैयाबो बेनो सुइस गेट थियो आरोना बिराद मोजां ब्रिजआबो बे सिगांनि अल्ड मडेलमोन गोजामा दाबो दं जेरै दं एरैनो दं बिराद मोजाङैनो दङ दाबो नायदो बिराद सोलिगासिनो दैयाबो बेनो पुरा माने दैया गिदिर जाबा नावबो सलायनो हालाय लायो आरोना दैखौ दा गिदिरै खालामथ'वाखै फिसा एसे माने हगारजोबना होदों जेथिंबो राननानै होजोबदों आरोना दैखौ सुइस गेट नालाय थेनोबो हायो बे दैखौ guys sebenarnya udah berjumpa antara hingga udah karena keren-keren besar udah besar dong guys जों ब्रिज बारना मोनफैबाय आरोना नैबेयाव आरो जुमायनि आड्डा आरोना जुमाय बेदर ना ओंखाम गासिबो मोनजोबगोन आरोना जानो गोसोबा लोंनो गोसोबा बेयाव मोनगोन आरो जोंनि बे बारनानै मोनफैबाय आरो ब्रिज बारनानै आरो SSB केम्प बारनानै आरोना जोंजों फौजिफोरबो थायो दा बारनानै नैबे ससेयाव सफैबाय आरो स' गाइस जों थांफिनबाय आरोना फैफिनबाय आरो जोङो भैरबकुन्द'निफ्राय ओंखारबोबाय जों दा थांगासिनो नै लामाया बेनो आरोना उदालगुरि लामा डाइरेक्ट स्टेज आरोना जों दा सफनगावआव हाबगोन दसे ओमफ्राय दा 3टासोआव आरामसे ओंखारलांसै माने जों धिकाजुलि थांनांगौ नालाय आं उदालगुरियावसो आलासि जानो फैदोंमोन बेयावनो आङो दसे ब्लग बानायबाय आरोना नोंथांमोननो देखायनो थाखाय जायगाफोरखौ नोंथांमोनाबो बेरायनो फैबानो जाबाय आरो स' गाइस दिनै भिडिअआ बिराद सर्ट आरोना आंहा टाइम गैला आरोना आंहा बिराद गोजान थांनांगौ दंबावो बेनिखायनो दिनै भिडिअखौ सर्ट बानायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ थेंक इउ बाय बाय